जों गोबाव समनिफ्रायनो नैबे जेनाखि बेंटल गेट लोगोसे सापागुरि आरो बङाइगावनि जेसेबां जोंनि बिटिआरनि माने साइडआव थानाय आरो लोगोसे ओरै बङाइगाव सिङाव थानाय बेफोरबायदि माने बैयाव थानाय जेसेबां इउनिसेक्स सेलुनफोर दङ बै सेलुनफोरनि सायाव बिराद कमप्लेन माने जों मोनबाय थादों लकेलिटि मानसिफोरनि माने कमप्लेन बिराद जोंनो हरबाय थादों जे बेवहाय मोजां खामानि जाया बिराद माने गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर हाबो होननानै गोबां कमप्लेन होदों दा बेबायदि कमप्लेन होनाय हिसाबाव जोङो चिरां जिल्ला आरो गासै जोंनि आन्चलिकनि जेसेबां माबाफोर दङ जों गासिबो जयैनो आरो चिराङाव थानाय जेसेबां जातीय संगठनफोर दङ बैसोरखौ लानानै जों दाखालि मिडिया ब्राइटबो होदों आरो बेजों लोगोसे जोङो डिसि आरो एसपि जेसेबां प्रसासन दङ बे प्रसासनाव जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादों जे बेफोराव बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे जाथायफ्रा जागासिनो दङ होननानै जोङो कमप्लेनबो होदोंमोन दा बेबायदिनो जोङो दिनै पुलिस प्रसासननि हेफाजाबाव दिनै मोनफ्रोमबो नैबे बेंटल गेट सापागुरि बैसिनि एलेकायाव जोङो मोनसे अभियान खालामनाय जादों बा जोङो रेड खालामनाय जादों आरो नैबे जोङो एसडि जोंनि सेक्स सेलेन हिसाबै जोङो बेंटल दख'रा हिसाबै जोङो बेखौ लादोंमोन दा बेवहाय जों बेवहाय साब्रै सिख्लाफोर दङ आरो बेवहाय बिनिनो मेनेजार बे दङ आरो मालिकनि नाम होनना बुङोब्ला बेवहाय मेनेजार हिसाबै बर' हिनजावानो पार्टनारशिपआव आरो बिनि मेन मालिकथार होननानै बुङोब्ला अनार होननानै बुङोब्ला साजाहन आलि होननाय सासे मालिकफोरनि होननानै बुंदों बिसोरो जोंनि सिगाङाव खोन्थानायाव आरो बेखिनियानो जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि नैबे जिखिनि जायगायाव जेबायदि मोनसे थासारि सोलिदों बे सोलिनाया जेन' जोङो माने सह्य खालामनाय नङा आरो जों सिगाङावबो बुंबाय थाखादों आरो बेखिनिखौ जोङो गतै मानिफ्रायनो जोङो बन्द' खालामजानो लुबैनाय बेखौथ' जों मेम'रेन्डाम होखाबायानो दा जेसेबां पाब्लिकफोर दङ हेफाजाब होनांगौ आरो बेजों लोगोसे बेबायदि जेसेबां इउनिसेक्स सेलेन दङ कमप्लिटलि बन्द' जानांगौ जोंनि लुबैनाया बे आरो प्रसासनखौ जों खावलायनाया बेनो जे बेवहाय जेसेबां नोङो इउनिसेक्स सेलेनफोर दा खुलिबाय थादों जेरावनाखि इलिगेल खामानिफ्रा जाबाय थादों आरो मोनफ्रोमबो जेसेबां इउनिसेक्स सेलेन दङ फ्रायखौनो जोङो गाज्रि होननानै जोङो रिपर्ट मोनबाय थादों दा बे हिसाबै मोनफ्रोमबो बेवहाय सोलिनाय इउनिसेक्स सेलेनानो बन्द' जानांगौ बेवहाय हिनजावबा हिनजावनि सेलुन जानांगौ आरो बेवहाय हौवाबा हौवानि सेलुन जानांगौ बेवहाय माने मोननैबो खेबसेनो ज' जानाय बेखौ जों लुबैनाय नङा आरो जों बर' हिसाबैथ' माने बिराद लाजिथावथाव बेवहाय जेसेबां नों गथ'फोरखौ मोनदों बे बर' गथ'आनो आरो बेवहाय जोङो जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जोङो नुदों माने गुबुन मानसिफोरा हाबो आरो जोंनि बर' हिनजावसा गथ'सा उन्दै बैसोरबायदि मानसिफ्रा बेहाय बिराद माने गाज्रि खामानियाव लिप्त जागासिनो दङ बेखिनिखौ जों मिथिदों आरो